एबसुआ हिरण्मय खाख्लारिनि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। लोगोसे न्याय नागिरना रायजो नाङै हानजा सुरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुआ बुधबारखालि हिरण्मय खाख्लारिनि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि सावनायजों लोगोसे थार बिजिरनाय नागिरनानै आसाम नाङै हानजा सुरदों। एबसुनि गासैबो जिल्ला आफादनि बानजायनायाव बे हानजा सुनाय हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा आरो गवालपारानि दुब्लियाव सानै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा लांसुनियाफोरनि नायबिजिरनायखौ फास्ट ट्रेक कर्टआव लाबोनांगौ आरो थाबैनो फासि होनांगौ होननानै एबसुआ गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालारखालि गवालपारा जिल्लानि दुधनियाव सानै उन्दै उन्दै बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै 5 मे खालारखालि सावरायनो थांनायाव दायनिगिरिफ्रासो उल्थायै सिखाजों रुवाजों गाग्लोबनायाव हिरण्मय खाख्लारिया अबथिरा जिउ खोमानांनो गोनां जादोंमोन। नाथाय थागिबि सुबुंफोरनि सायाव बेबायदि जाथाया गले गले जाबाय थानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो गोरलैयै लायाखै। बेनिखायनो 21 मे मंगलबारखालि एबसुआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै दायनिगिरि आरो जिनाहारि खालामग्रा दुथांफोर फारियै टन आली तालुकदार, बाहार आली आरो रेहमान आलीखौ फासि होथारनांगौ आरो टन आली तालुकदारनि बिदा सेकबर आली आरो बिब' पारमिना बेगमखौबो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनायनि दायाव फासि होनो दाबि खालामना क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि डिजिपि जी.पी. सिंह आरो गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसनिसिम गोसोखांनाय दैथायहरदोंमोन। एबसुआ हिरण्मय खाख्लारिनि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। लोगोसे न्याय नागिरना रायजो नाङै हानजा सुरदों। दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै एबसुआ बुधबारखालि हिरण्मय खाख्लारिनि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि सावनायजों लोगोसे थार बिजिरनाय नागिरनानै आसाम नाङै हानजा सुरदों। एबसुनि गासैबो जिल्ला आफादनि बानजायनायाव बे हानजा सुनाय हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा आरो गवालपारानि दुब्लियाव सानै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा लांसुनियाफोरनि नायबिजिरनायखौ फास्ट ट्रेक कर्टआव लाबोनांगौ आरो थाबैनो फासि होनांगौ होननानै एबसुआ गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि थांनाय 3 मे खालारखालि गवालपारा जिल्लानि दुधनियाव सानै उन्दै उन्दै बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै 5 मे खालारखालि सावरायनो थांनायाव दायनिगिरिफ्रासो उल्थायै सिखाजों रुवाजों गाग्लोबनायाव हिरण्मय खाख्लारिया अबथिरा जिउ खोमानांनो गोनां जादोंमोन। नाथाय थागिबि सुबुंफोरनि सायाव बेबायदि जाथाया गले गले जाबाय थानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो गोरलैयै लायाखै। बेनिखायनो 21 मे मंगलबारखालि एबसुआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै दायनिगिरि आरो जिनाहारि खालामग्रा दुथांफोर फारियै टन आली तालुकदार, बाहार आली आरो रेहमान आलीखौ फासि होथारनांगौ आरो टन आली तालुकदारनि बिदा सेकबर आली आरो बिब' पारमिना बेगमखौबो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनायनि दायाव फासि होनो दाबि खालामना क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि डिजिपि जी.पी. सिंह आरो गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसनिसिम गोसोखांनाय दैथायहरदोंमोन।